Mana gunselai bundaफोर? Bos, जोंखौ गुन्दासो बुंबाय नङा? ओइ सिख्ला, सोरखौ गुन्दा होनखो? बबेयाव थांनो फैदों नोंलाय? हाबाब गुन्दा, मेरगा दाबो आखलाव सोलायाखै नोंहा? हाबाब सिख्ला, नों आंखौ गुन्दा होनबाय? नोंसोर बायदि समायना समायना सिख्ला थाब्ला आंनि गोसो गोरबोआ सौग्लिलांजोबो। बस, मा मोखां नायबाय थाखो? होनोसै नामा? र' एफा गरम खामानिया मोनफ्रोमबो जाया। नोंसोर बायदि गुन्दा मानसिजों आंहा रायज्लायबाय थानो सम गैया। आं हांसै। बस, मा मोखां नायबाय थाखो? होनोसै नामा? होनांगौ। गोसो? खसिया। Ai सिख्ला बेसेबां समायना नों दिनै बे अरनबारि गेजेराव रावबो गैया नोंखौ रैखा खालामनो थाखाय आंनि बिखानिफ्राय दिनै ओरैनो गवा। ओइ लोगोफोर मा मोखां नायखो हमदो। आयौ फापिफोर नोंसोर मा खालामनो नागिरदों? आयौ फापिफोरखौ हगार फापिफोर हगार। गासिबो लोगोफोरा मा जायो? फापिफोर हगार। फापिफोर फै गुन्दा मेरगानो आंनिफ्राय मा लुगैदों हा? आंनिफ्राय मा लुगैदों? ओइ सिख्ला नों आं बिबादि नों आंनो होनो हागोन? नों बायदि समायना सिख्लाखौ नुयोब्ला आंनि गोसोआ फाग्ला जायो। नों मा खालामदों? मेरगा नों आंखौ मा खालामनो सानदों? नोंनि आंखौ थेबो बाहा जेबो लस गैया। थारमा दानो फुथारखा। बाब बे सिख्लाया एफा गोरा दिनैबा नोंखौ गारथारला। Bos, jiwa negeri lah, tidak sih. Bro, tension. Beti kemana? Agak lagi. Bos, kita di sini mas. Zayu. Syukurang, syukurang. Anak dia boleh ditambah yang supini hasil syukurang. Anak dia boleh ditambah supini hasil syukurang. Mata sen bari awal sen ngasih. Kamu lagi sih bari sen mana aku pilih ni. Sen जुगी